अन्नायल' नङा सुदा नों जुदि आंखौ हाबा खालामोबा आंनि बिखा बिख्लोखौ आं नोंनो बोफ्लंनानै होगोन सोरनिया साबा फिसा गोनां सोरबाफोर दंबा आखाइ थिखांनाय बेवहाय बै आयंमोना आबैमोना थिखांनाङा दानिफोरखौ होनदों आङो दङसै गैया साबैसे दङ सासे सासेल' खोब बाराबा सानै दानि सासेया फिसा हिनजाव दा बे सासेयानो मोजां जानांगोन बे सासेयानो गान्दा गं जानांगोन नंगौना नङा देनाय जोंहा साब्रै बिदा फंबाय दङ साब्रै बिदा फंबाय दं ओमफ्राय आफाया मा होनोमोन आंखौ मिथिबायना एसे अहंकार खालामोबा खोथाखौ मानियाबा थैनोबा थैलि साला गथ' नोङो दानो गोदनायाव गाथिगारगोन आं नों फिसा सासे थैनाया आंहा एख' जाया नों थैबाबो साथाम थागोन सानै थैबाबो सानै थागोन सासे थैबाबो साथाम थैबाबो आरो सासेया थाथारगोन होननांगौमोन दा जोंनि फिसाफोरखौथ' जों बेबायदि बुंनो हाया हायोसै फिसाला सासेल' ओंखायनो दहाय आदाया होनबाय अननाया बारा जादों नांनायनि नाङिनि नोंगौनि नोङिनि जों जा बियो बेखौनो होयो दा जोंनि फिसाफोरनि बिनाया मानिफ्राय स्टार्ट जायो चकलेट बिनायनिफ्राय चकलेट बिनायनिफ्राय स्टार्ट जायै जानानै क्लास 10 मोनबाय मेट्रिक फाइनाला मास मोननैल'सै मास मोनथामल'सै बे टाइमाव मा बुङो मा होनदों मा नांगौ मोजाङै बुङा मानो आमजालाय बाइक नांगौ आं फरिखा लानांगौ बाइक मोनाबा फरिखाखौनो लिरलानो क्लास 10 मोननाय लोगो लोगो मानो खारन जोंनि बे अननायखौ जोंनि फिसाफ्रा दिनै मा साननानै लादों मोनसे दुरबलता बिमा बिफानि मोनसे उइकनेस होननानै साननानै लादों आरो बै उइकनेस बे दुरबलतानि खाबुखौ लानानै जोंनि फिसाफ्रा मा होनदों दा आंनो बाइक नांसिगौ बाइक मोनाबा आं फरिखा लिरला बिमाया बुंहैबाय फिसाला सासेल' नालाय बिमाया बुंहैयो बिफाखौ नै नोंसालानो बाइक नांदों मानि बाइक नांगौ गैया बाइक होआ होनबाय फरिखा लिरग्रोनांगौनो आफा फरिखा बायखांबा लानांगौनो बाइक होनबायना फिसालाया फुङावनो दरजा फांथेनानै थ्रोब फुङावबो ओंखाम जायासै सानसुआवबो जायासै मोनायावबो जायासै दरजा फांथेनाय सोरांलायबाय सोरांसिया खिनो ओंखारबाय बियो थारमाने न' सिङावथ' खिनो हाला नालाय सोरांसि स्राब ओंखारखोमाना बारियाव खिनानै थ्रोब हाबफिनबाय बिमाया दरजा बुबाबो सिखारला ओंखायनो बिमाया मा जाबाय दानिया फिसाला सासेल' नालाय मा खालामनो सानखो फिसा सासेखौ जाहैबाय बिफानि सिगाङाव फिसाला सासेखौनो मा खालामनो सानखो नेबाय ओंखायनो मा खालामबाय मोसौ हालुवाखौनो फाननानै KTM बायनानै होबाय KTM माने मा मिथिगौना हारसाफ्रा KTM माने माबा कालि तय मरब होनना बुङो KTM माने कालि तय मरब जोंनिया बर' सिख्लाफ्रा मा होनो खारनायाव थिगसे मोजां KTM जै KTM मोनबाय गामिनि बयनिख्रुइबो समायनासिन सुनिरामनि फिसाजोआ गोसोथोबबाय खिबु उनाव लानानै गिदिंगासिनोसै बाव मेट्रिक फाइनाल लिरनो खिफुदा बोसोरसे गिदिङै नुवानानै ब्लड लानानै फैबाय हाबा जाबाय 6 मास उनाव KTM आबो फानबाय मबाइलाबो फानबाय लेखा फरायावबो आदा सस्रा खामानि दामानियाव माने आदा खावनिया जेबो मावनो रोङा गतिके बाइकबो फानबाय मबाइलबो फानबाय दुर्गा फुजा फैबाय हिनजावा बुंबाय दख'ना गोदान नांगौ आंनो 5,000नि फैसायानो गैया बहानिफ्राय बायना होनो दुर्गा फुजा फैबाय खमसे खम 2,000 फैसा नांगौ फुजायाव थांनो बहा होनो हानो जेबो मावा जेबो दाङा बिमा बिफायाथ' होखाला बेनि थाखायनो मोसौ हालिखौबो फाननांबाय बेनि थाखायनो न'खरा धंस जालांबाय हिनजावनो दख'नाबो होनो हाया गाननाय जोमनाय होनो हाया मबाइल रिचार्ज होनो हाया थाखा फैसा गैया
ओंखायनो हिनजावा मा जाबाय बे गामि खर'नि लावदुमजोंसो मोनाबा मबाइलाव ओरैजाय रायलायग्रा जाबाय रिसार्च बिहरबाय थाग्रा जाबाय लावदुमावबो सोनानै हरबाय थाबाय दखनाबो गोदान हरबाय जि नांगौ बेनावनो बिहरो जि नांगौ बेनो हरबाय थायो सानसेखालि बुंबाय आदा लावदुम नों आंखौ मानो एसे अनो दे होमबाना लावदुमा मा बुङो मिथिबाय अन्नायल' नङा सदा नों जुदि आंखौ हाबा खालामोबा आंनि बिखा बिख्लोखौ आं नोंनो बोफ्लंनानै होगोन बिखा बिख्लोखौनो बोफ्लंनानै होनो होनबाय बोसोरसे जास्लाबि गथ'खौनो गारनानै लावदुमजों ब्लाड